Joining rule nei salbrum brumno kok tumao ka saitongo obahanyo bisini kok guchok dalari obahanyo manglik ka sawi phaikya belaikino lasima singja haste hapang guchok hek sarogoi joining riano riwu hnui sai ipra sarokno belaikino ibromdo khayo belaikino wanarwo bodolni dei bodo na sikmalaya anglayo obahanyo tomung sitra tongmani pati tei pati obahakino tanga sisti khainani ulairnani toklairnani tai sarak rei obahanyo fake namjakmani oktumaro kasai phaikya jilla adi block konstitusi raima beli obja tam koksaka lukro tam kokhiroka ang terong ane babune bipodo yalhi बै आबो गाजा आं तो छिया आं हाबावस दंमोन आं तो जोग जोग खामानि से आंचलिक पार्टी दंमोन ताव जरा आं आंचलिक वर दंग आं खामानि से आं रिजनल पार्टी तो दंग याजा माने ओबा रुलिंग व दंग याजा नेशनल रुलिंग वां तो दंग याजा कारण गावखौ मिलि जागया ओंखे बने बांनो अमतरखेनो बर' दालामांनो बुंमुति सायना माने आं तो हाबावसै कायसे कक नाकेमोना नों जेहाय एरें मुंखेहाय बर' अमाहाय दाला सामुं जुग जुगनो बर' दालानो तासलांथों अमाहायनो बर' दालाव तसे तातंना थों गबैबाय जतनो थांनायना असर नोंनि बुंनो सागरदि आनि बुं बिपद गेते खरख मुराव थाना माबा बर'नो बनुगला हांके आं बाहाय जले के फन नाम्बार बो नायथुं नायलेखा सोबा हाके रबनि फन नाम्बार माके बा बर'नो दायखौ गादिनो नोंसा सोबा सासुना माबो हायता किसा फानो हाय बर'नो माथुंदे ताव मोबाइल नाम्बार बो करे के बसिया बसबा बसनो बाके बो मुदाय र जों नोंसा सिया जों हाके सिउ राहे सब खालाय दङ ठीक नोंनि बुंनो सुमित्रा देवी